सानथामनि हाबाफारिजों 75 हिराथि फोरबो खुंफुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा साखाथि समुवापारा बाप्टिस्ट मण्डलिया सानथामनि हाबाफारि लाना 2022 मायथाइनि 29, 30 आरो 31 दिसेम्बराव 75 बोसोर हिराथि फोरबोखौ समुवापारा बाप्टिस्ट गिर्जायाव गाजा गोमजायै खुंफुंदों। मैयानिफ्राय जानाय हिराथि फोरबोनि नैथि सानाव हिराथि फोरबोनि खाम्फाखौ बेखेवना होयो हरिसिंगा बिटिसि बियाबनि MCLA सन्जय सरगयारि बिथाङा। बयनिबो हेफाजाबजों जोङो डायमन्ड जुबली खुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय आरो दिनै फैयै जोङो 29, 30, 31 डिसेम्बर 2022 बे डेटखौ थिखाना लानाय बायदियै दिनैनि फारिलाइया नैथि सान। बे नैथि सानाव जोङो फुंनिफ्राय हाबाफारि लानानै दासिम जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै जोंहा बुंथिगिरि दं सानै। बिथाङा जाहैबाय कम्बिताव अरुणाचल प्रदेशनिफ्राय आरो सासेया जाहैबाय सुसिल दैमारि BBC-निफ्राय। दा जों बिथांमोनखौनो जोंनि बे डायमन्ड जुबली फोरबो खुंथायखौ मोजां इसोरनि गाहाम रादाब लाबोनो थाखाय बिथांमोनखौ जों सायख'नाय जादों। बहाय समुवापारानि गासै गामियारि न'खरफोरा बेसेबां दं? दायो जोंहा सिगाङाव 47आव खोब खममोन, दा बिदिनो बाराय 60 न'खर जोंनियाव जाबाय। जुबली खुंनायनि गेजेरजों इसोरनि गाहाम रादाब रायजो राजाफोरनो मा हरनो? जोङो बे गल्डेन जुबली डायमन्ड जुबली खुंनानै जों बे फारिलाइनि लोब्बा लाखिनानै जोंनि मण्डलिजों लोगोसे जोंनि खाथि खाला थानाय मण्डलि एबा गामिफोर बिथांमोननो जोङो गोजोन जोङो रंजानाय बिथांमोननिसिम जोङो हामग्लायहरो आरो जोंनि जा बुंथिगिरि बे बुंथिगिरिनि गेजेरजों इसोरनि मोजां रावा बाथ्राया गावबा गावनि जिउआव मोनसे लाब जागोन। गावनि जिबनाव न'खर खुंनायाव गावनि गथ' गथाय फेदेरनायाव सोलोंथाइ बा गावनि मावनाय गासै बिथिङावबो बे जोंनि डायमन्ड जुबली खुंनायनि गेजेरजों मुलाम्फा जागोन होननानै आं मिजिंथियो। आरो जिहेतु दिनै नैथि सान गाबोन थामथि सान, गाबोन जोबथा सान हिसाबै मा प्रग्राम दं? जोंहा गाबोन हिसाबै बेबायदिनो फुंनि 10 रिंगानिफ्राय फारिलाइया जागोन आरो बिदिनो जोङो खोब गाजा गोमजायै बे फारिलाइखौ खुंनाय जादों आरो दिनै जेसेबां गाजा गोमजायै खुंबाय आरो गाबोन थिग बेबायदिनो जोंना गाजा गोमजायै खुंनाय जागोन, मोसानाय थागोन। गुबुन गुबुन गामिनि मण्डलिनिफ्राय जोङो हांख्रायना लाबोदों जे मोसागिरि, मेथाइ खनगिरि आरो बेबायदिनो गोबां आलासिफोरखौ जोङो बे फारिलाइयाव हांख्रायहरनाय जादों। फैबाय थानाय गोदान बोसोरनि गेजेरजों रायजो राजानिसिम मा खौरां दैथायहरनो होनना सानदों? फैबाय थानाय गोदान बोसोर 2023 फैगासिनो दङ। बे गोदान बोसोरनि जोंनि बे डायमन्ड जुबली सेलेब्रेसन कमिटि जानानै आङो बयनिसिमबो गोजोन आरो हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। फैबाय थानाय बोसोराव जाहाथे जोंनि बासायगिरि इसोरा जोंनो बयनोबो गोजोन थासारि आरो गोजोन न'खर बेबायदि जेन दान खालामो बेखौ मिजिंथिनानै आं बयनिसिमबो गोदान बोसोरनि हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय।